Dilip Kwo मैया Challan हरबाय आरोना क'क्राझाराव अलरेडि मेरला मानसिफ्रा खोन्थाखाबाय कुसुगाव जलायस्रिनि माने लथामारि खुलुमबाय लोगोफोर गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय स' ओमफ्राय आं दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय गोदान आपडेट लानानै फैदों आरोना बे आपडेटआनो जादों जिहेतु दाख्लै जे आङो मोनसे भिडिअ हगारदोंमोन नोंसोर नुखादों जिहेतु उन्दैनि केस आरोना बयबो आंखौ कमेन्टआव सोंहरगासिनो दं आरोना आब' माबायदि जाखो खबरा ओमफ्राय सोरबाबा बाजै माबायदि जाखो खबरफ्रा होननानै मेरला माने गोबाङानो सोंहरदों आरोना ओमफ्राय आङो आपडेट मोनाखैमोन नालाय आं खबर लादोंमोन बाट आपडेट मोनाखैमोन बेनि थाखाय आङो माने खबरखौ होनो हायाखैमोन आरोना माने गोदान आपडेट लाबोनो हायाखैमोन आङो ओमफ्राय दा मिन्थियालासे आपडेट होबाबो बुंहरलायगोन आरो सोरबा सोरबा ना माने मिन्थियाबा माने भिडिअखौ लाबोयो होननानैहाय स' आङो खबर लादों ओमफ्राय खबर लानायावहाय खोन्थाहरदों आंनो ओरै होननानैहाय माने मेडिकेल रिपर्टखौहाय हरदों खोमा गावसोरनोहाय मेडिकेल रिपर्टखौ बाट खोन्थाजोबनो हाया आरोना सब खोथाफोरखौनो बिसोरबो गावसिनि जबनि खोथा थायोना बेनि थाखायनो आरोना माने बुंहरदों बेखौ खिथिनाय आयनावसो थायो होननानै बुंदों आरोना माने उन्दैफोरनि माबायाव थायो बेनि थाखायनो आं दा जेनेबा मेडिकेल रिपर्टआ दा नेगेटिभ ना पजिटिभ बेखौ खोन्थाथ'नो हानाय नंला नोंथांमोना गाज्रि दामोन जिहेतु बिसोरनो खोन्थायाखैबा आं बोरैथो खोन्थानो हानाय नङा होनब्ला ओमफ्राय दिलीपखौहाय मैया मा होनोमोनलाय चालान हरबाय आरोना क'क्राझारावहाय ओमफ्राय बेखौबो आं माने खबर लादों आरोना जेनेबा माब्रै जामारखो दा गसाइगाव थानायावनो दङ ना अबावबा हरखो चालान हरखो बेखौ आं खबर लादोंमोन आरोना ओमफ्राय मैयाहाय क'क्राझारावहाय चालान हरबायनो गसाइगावनिफ्राय स' ओमफ्राय माने सासे आदा जायो ना फंबाय जायो ना आगै जायो ना आब' जायो आं जिखुनु जाया नामखौ गोसोआव गैला आरोना स' माने सोंहरदोंमोन आरोना बिथाङा माने बे उन्दैनि गामिखौ अबे गामियाव होननानैहाय उन्दैनि गामिया अलरेडि मेरला मानसिफ्रा खोन्थाखाबाय कुसुगाव जलायस्रिनि माने लथामारि होनो आरोना बेनि आरोना उन्दैयाहाय थ' ओमफ्राय दासान्दि बे जायफोरा साथाम जे गोमानानै दङ खारखोमानानै दङ नामखौ लाबाय थाला आङो मानोथो लाबाय थानो माने मबाइलफ्रा सुइच अफ गोजा आरोना दासिमबो मोनाखै ओमफ्राय बिथांमोनहा गोरोन्थि मावमारदों ना मादों आंनिबाथ' मावदोंदां बेबायदि मोनदों आरोना आङो नङाब्ला मानोथो एफा खारखोमानानै थानांगौ आरोना मबाइल माने सुइच अफ लानांगौ जुदि बिदिनो खारखोमानानै थाबाय थायोबा उनाव केसा देरनायनिफ्राय देरबा गाज्रिसिन जायो नालाय थ' आं बेखौनो सानो आरोना जुदि बिथांमोनहा जेबो गोरोन्थि मावाखैब्ला फैनानैहाय आरामसे सिखार खालामफैनो हागोन जेनेबा आं मावदोंबा मावदों मावाखैबा मावाखै बुंदो होमबानो खोथाया जोब्बाय आरोना नङाबा मानोथो इसिबां गिदिर आरो जुदि मावमाराखैबा बिसोरफ्रा गावस्राबो रेकर्डआ गाज्रि जायो दा गावसिनि गोसोसै आरोना जिहेथु बिथांमोनहा दाथ' बयनिबो चेनेलावहाय निउस चेनेल जा माने गोबां माने आदामोन आब'मोन जिखुनु जा चेनेलावहाय हगारनाय नुखाबाय दा बयनिबो चेनेलावहाय हगारनाय दा बिसोर नुनानै नायगासिनो दङ आंबो मिथिखायो स' माने फैनानै गावसोर जुदि जेबो दाय मावाखैबा हाजिर जाफैबानो मोजां आरोना आं बेखौनो सानो ओमफ्राय उन्दैखौबो न'आव दोनहैबाय उन्दैयाबो न'आवनो दङ दा आपडेटआ बेनो दा मेडिकेल रिपर्टखौ आं मोनाखै मानो होनब्ला खोन्थाया आरोना बिसोरो स' उनाव जुदि आङो मिन्थियो आपडेट मोनो होनबा आङो मेडिकेल रिपर्टनि बादैबो लाबोगोन गोबाङानो सोङो आरोना माब्रै जाखो होननानैहाय मेरला सोंहरदों ओमफ्राय सोरबाबा मोजां कमेन्ट हरबाय सोरबाबा गाज्रि कमेन्ट हरबाय बेनो मोजां बुंबाबो गाज्रि बुंबाबो माने आंनिनो फेमिलि जाहैबाय दा आंनिनो भिउवार स' माथो होनबावनो ना आं बेखौनो सानो आरोना गाज्रि कमेन्टखौ जानला मानला हरनाङा स' भिडिअखौहाय नायगोर आरोना जोबजासिम नाय ओमफ्राय नायनानैहाय बुजिनानै कमेन्टखौ हरबानो जाबाय आंनि बुंनाया माबाफोर भुल जादोंबा अननानै निमाहा होबानो जाबाय बयबो स' मानसिनावथ' गोरोन्थिया जाफ्लाङो आंबो बबेबा समाव माबाफोर बुंफ्लाङो स' बेनो आरोना लोगोफोर दा आङो जुदि आं थाबैनो गोदान आपडेट मोनबावो होमबा आङो माने थाबैनो होनो नाजागोन आरोना मोनबानो होगोन आङो स' बेखिनियानोसैमोन लोगोफोर आं माने बेखौनो होनो आपडेटखौ होनो सोंहरगासिनो दं नालाय बयबो माने हांखुर जानानैहाय आं बे ब्लगखौहाय बानायनाय जाबाय आरोना बे भिडिअखौहाय स' बेनोसैमोन लोगोफोर गोजोन्थों